गासिखौबो बरायबाय आंनि ब्रादार्स एन्ड सिस्टार नोंथांमोन स' निउसफोरखौथ' मोनखादों जोंनि गेजेराव गोबां गाज्रि निउस फैगासिनो दङ जेसेबां मोजां निउस फैयो एसेबांनो जोंनि गेजेराव गाज्रि निउसबो फैयो स' गाज्रि निउसनि जोंहा आंखाल गैयै बायदि जानानै दङ स' बेखायनो आं मैयानि निउसखौ लानानै फैदों दायो मैया जोंनि बर' हारिनि सासे 40-45 बोसोर बैसोनि सुबुंखौ जि अनाखाना गावथारबाय नंखाय मोनसे दायाव बिनि दायनि जों इनकुवेरि जानांगौमोन बेखौ जेलाव सोनांगौमोन नाथाय बेखौ डाइरेक्टलि इनकाउन्टार खालामनाया डाइरेक्टलि गावनाया बेसेबां मोजां जादों बा बेसेबां बे आइनि जादों बेफोर खामानिया स' बेखौ जोङो माबोरै दुखु फोरमायबावनो सानफ्रोमबो बिदिनो गावजाबाय थादों आरो माब्लासिम बर' हारिया गावजाबावगोन बिनि खुनु समायसीमा गैया स' मैया हाग्रामाया राजामोन दिनै प्रम'दा राजा नाथाय जों जि बेकवार्ड मानसि दोङो जों जि गोरिब दोङो जों जि आबाद मावनानै जायो जेने थेने सोरबा हाजिरा मावनानै जायो बिसोरनि लाइफआ बेबायदि दंबाय थायो चेन्ज गैया जेबो बेखायनो आं सानो जे जोंनि हारियाव थारैनो सोलायनाय फैमाराखै जोंनि बर' हारियाव पलिटिकेल लिडारफ्रा बुंब्लाबो जे बर' हारियाव चेन्ज फैबाय सोलायनाय फैबाय नाथाय जेबो सोलायनाय गैया जिखौ जों नुना मोन्दों जेखौ जोङो प्रेक्टिकेलि जों समाजाव नुदों दिनै बेल' निउस नङा सुबुंथ' मैया गासै गावथारबाय जायहा बिदा फंबाय रावबो गैयामोन माथ्र फिसाजो सानै दंमोन आरो बिसि बेनोल'मोन न'खराव स' बेनो गैला स' जोबोद दुखुनांथावना दिनै सरकारा होयोबा मा होगोन बिनि जिउनि बिनिमय मा होगोन बिनि जिउनि सोलाय सोरखारा मा होनो हानो 5 लाख रां होगोन 10 लाख रां होगोन बेजों माबोरै जानो बेजों जोबजासिम जिउ जोबजासिम बे आइजोआ सोलिनो हागोन ना गावनि गथ' गथायखौ फरायहोनो हागोन ना जेबो नङा बे दानि समाव 10 लाख राङा 20 लाख राङा जेबो नङा मा समाव जोबलांगोन मा समाव मा जालांगोन जेबो सुंस' हानाय नङा बिखिना फैसाया ओंखायनो जुदि सरकारा होनोब्ला सरकारा जुदि बिसोरखौ थारैनो जुदि हेल्प खालामनो लुगैदोंब्ला 20 लाख रोजा रांल' नङा मान्थलि बिथांमोननो मा मोनसे दरमाहा सिस्टेम सेलारि सिस्टेम बिथांमोननो होनांगोन अब्लासो बिसोरनि न'खरा सोलिनो हागोन दिनै खनसे लागैनो 10 लाख रां होनो हागोन बे गाबोननो जोबगोन बे ट्रु स' ओंखायनो बेफोरबायदि निउसआ फैबाय थायोब्ला जों जोबोद दुखु मोनो एस ए बर' ओमफ्राय मानो जाबाय हादों बियो एसेबां मडार्न सरकार थानानैबो मानो बिबायदि जाबाय हादों गोदोआव जि जालांबाय दाबो मानो जादों पिस सुक्ति जाखांनायनि उनावबो मानो एसेबां जोंनि गेजेराव भायलेसन जाबाय थादों स' बेयो मोनसे साननो गोनां खोथा दिनै IONआव मोनदों बेयावबो मा जादों जि जोंनि ग्राउन्डआव जि दाखालि भिडिअ मोनसे फैदों जि थसेल' रड होनानै मोनसे लिंटार माने मा होनो इखो लिंटारखौ भीम बनायदों फाउन्डेसनाव स' बियो बेसेबां मोजां जादों स' जायफ्रा सरकारखौ सोलायबाय हादों बिथांमोना नोजोर हो मानोना नोंथांमोनानो गेदेर गोलाव नोंथांमोनानो रायजोखौ सालायदों नोंथांमोनानो हेड अफ BTR जानानै दङ दा नोंथांमोना जुदि नोंथांमोन थासेयावबो स्ट्रं लिडार थासेयावबो बेबायदि जायोब्ला जोबोद दुखुनि खोथा दुखुनि बाथ्रा थ' जों मा बुंनो जों उन्दै मानसि जोंहा नलेज गैया थेवबो दुखु मोनो आरो दुखुखौ जों माबोरै फोरमायनो ओरैबायदि जायो जों मा खालामनानै जोंनि जि गोसोआव जि अर जोंनानै दोङो जों बेखौ माबोरै फकास खालामनो माबोरै जों बेखौ बाहेराव आउट खालामनो जों जायो आं बायदि सुबुङा जायो आरो आं बायदि गोबां लाइमोना जायो जायफ्रा अनलि फेसबुकआवल' नांलायनो गोसो गैया बिथांमोना मा खालामनो जायो बेखायनो आं भिडिअनि गेजेरजों लानानै फैदों बेखौ जे बेफोर सलुसन जानांगौ दिनैनि सरकारा बेफोरखौ थाग थिग खालामनो नाजानांगौ बेफोरखौ जाहाथे फिउचाराव जाया बेखौ नाजानांगौ स' बेखौनो आं दुखु मोननाय फोरमायबाय दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों स' आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनगोन आरो अनसायगोन आरो आंनि भिडिअखौ जुदि नोंथांमोना दासिमबो नायगासिनो दंब्ला स' साबस्क्राइब खालामनानै थांनो दाबाव स' आं बेखौनो हास्थायो बर' हारिनि गेजेराव खौसे फैथों गोजोन फैथों एन्ड गासिबो अनलाइन थानो हाथों आरो बेफोरबायदि बार इनकाउन्टार सोदोबखौ जों खोनानो मोननो हाथों रावनिबो गेजेराव जानो हाथों स' आं गिनाय मानो मोनो दिनै हेमन्त नार्जारिया गावजाबाय गाबोन गुबुना गावजागोन स' बेबायदिनो जागासिनो दोङो स' बेबायदि जाहाथे जाया स' आं बेखिनिखौनो बुंनानै बेखिनिखौनो लानानै दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय खुलुमबाय